साबसक्राइबबो होजाया माबो होजाया इउटुब चेनेल खुलिबावलै आरो लासिं सिंनो नायनायाथ' नायदो साबसक्राइब खालामो मालूम है तेरे बाप को मत सिखा चल नोंसो मिथिगो साइस गैयाना नोङो नोंनि भिडिअ'आनो जायाखै मोजां भिडिअ' ओंखारनोबा जाब्बा जुब्बा ओंखारो अरे कहना क्या चाहते हो मा जाब्बा जुब्बा भिडिअ आगारदों देगोन साइस गैयि मानसिखौ सोर साबसक्राइब बानायनो सेस्था बाल बानाया बानायदो र' ना आंखौ साइस गैयिखौ साबसक्राइब बानायाखै नोंखौ रेडिबो खामा माबो खामा ओरैनो थिखांबाय थाबानो जागोन नामा नोंलाय मा होनगोन नोंलाय नोंथांमोननिसिम आंनि मोनसे फोसावनाय नोंथांमोना भिडिअ'खौ मानो नायो मानो साबसक्राइब खालामा दानगोन थिखादो दिनगोन दे आंनिफ्राय नोंथांमोननिसिम मोनसे फोसावनाय बुंगोन जेनेबा दे जाबायानो रेडि सुनसाय हो होननोसै होनबा र' नोंथांमोनाथ' भिडिअ'खौ गोबाङानो नायदो नाया नङा मानो साबसक्राइब खालामाखै ओरैनो नङाबा नोंसोरखौ देनाय जागोन होननांगौ देगोन ओरैनो होननानै हो नोंसो थुदो होनबा दे थुबायानो थुबाय थुमारबाय खुलुमग्रोनांगौ दे थुदो थुबाय नोंथांमोननिसिम